बाजार थांसे बाजार नै हाजोथिंनि बोथोरा माबायदि जादों बाजारा मा बुस्थु माबायदिनो आलु किमान मालिक 35 टाका ना आलु केजि अखा बोथोर जायगाफ्रा ग्लेब ग्लेब जाजोब्बाय और पियाज किनुका 50 बिलाथि जार दाम अखा फैनानै बोथोरा माबायदि जादों गाइसमोन बाजारनिफ्राय फैफिनबाय जों बाजार हाजोथिं जोमैया गुफुर जाजोब्बाय दुब्लिफ्रा नै दुब्लिफ्रा थांबाय थानोसै आरोना दा नुगोन बाजारनिफ्राय मा लाबोखो बाजाराव भिडिअ लाजोबनो हायासै आरोना बानानै एसे थारमाने इमारजेन्सि जानायखाय तारातारि जानानै नायलांदो नै दुब्लिफोरा माबायदि अखा बोथोर थान्दा थान्दा आराम जादों आरोना दा दसे बोथोरा मजा जादों नै दुब्लि बारि खोबबोजोबनोसै हाजोखौ जोमैफ्रा अखा थाइफ्रिबाय अखा लामाफ्राव मोसौ दंसैलै भिडिअ लाजाबाय थाला नुबाय दा बाजारनिफ्राय मा लाबोनायमोन अमा बान्दार दिनै अमा बान्दारसो जागोन गुदुं खालामगासिनो आरोना एसे बुस्थुआ इमारजेन्सिखाय बेबायदियैनो गोथाङैनो लाबोनांगोन आरो रुखानायखौ मोनासै ओंखायनो नै लाबाय फैबाय दायो न'आव रुफैबाय आरोना बरिया गोदाना संना जासिगोन दिनै बरिया गोदौबाय नै मा थै गबोलायदों गोदौबायलै जाबाय दां ना लांगाब गाब बरिया जानोसै दिनै अमा बिबुखौ गोथाव संनानै नायलांबाय था नुगोन नोंथांमोना लागावबाय जोंहा अमा बान्दारखौ मेजेम Gede na. Gawa gede ama la gawa gede ama gede lakat sini
Baperan. जोबसिगोन मोनजासिगोन दा संबाथाय जाका जाक गोबाव जाबाय मामा बान्दार मोनजायैया Enggak mati. दिनै मोनजाफिनसिगोन Enggak nih. Enggak udah. माबोरै नुदों गासिमोन सोर सोर गोथाव मोनो अमा बान्दारखौ नै सोरबा सोरबा मोजां मोनादां ना खि थाग्राखाय खि थाग्राखौबो जायो आरो ना मानसिया मोजां मोना Enggak nggak deh. Enggak nggak. लगाव लगाव सेरनोसै लागावनोसै बोरै सङो नायलांदो सामब्राम गुफुरफोरखौ होखाबाय आरो ना मस्लाखौ एसेल' संनाय ना होग्रोखाबाबो जायो Gedek kulibai. लगाव अमा बेदराव बारा थाव होआ आरो ना जोंहा मेजेम ओंखारखायोना Nah hoai. Hoai. बरिया अमा जायैफोरनिया जोंहा नाया माबा जाबाय नै अमा जायैनि बियो आइजों आफाजों जायाना अमा आलुबो होबाय आरो ना एसे बुरजा जानायनि फिसा फिसासो हायो जोंहा आलुखौ अमा बिबुआव बरिया जाका जाक जादोंसै अमा बिबु बान्दारा दै होबाय एसे मोननायनि एसे होबावगोन बरिया जाबाय बास सानाय नायनोसै मेजेम गोनांखौ नाङा नै dulu permennya nggak ya Trời ơi, cùi ra không? Oke. Yang kamu jangan juga tahu nih lengkap. Jangan sih guys men. Uma bandar jadi ini. Naci buise. Dali resi. Banyak.
गोथाव जाबाय गोथाव गुरा जाखो दं नोंथाङा दिनैनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालामनो हागोन ना लोगोसे साबस्क्राइब खालामना होदो दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय आरोना बाय